हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायहरफिननाय थाबाय आरो लोगोसे खाथि फोरबोनि गोजोन हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय स' जोङो दा आदा आं बाबु फैदों आरो फोथाराव साथि सावनो ओमफ्राय एसे मोनाबायमोन आंना एक्चुवेलि शुटिंबो दंमोन नालाय ओंखायनो एसे मोनाबाय आंना साथि सावनाया एसे लेट जादों आरो बाट थेवबो जोङो फैबाय लगायनो स' जों दा लगायगासिनो दं आरो बेनि उनाव मोनसे दाबसे जायगायाव आरो थांबावनो दङ माने जोंना फोथारा एसे गोजानावबो दंबावो आरो स' बेयावबो जों थांनो दङ गोजानाव बेखौ लगायखांनानै दा दसे थाना थांसिगोन दा नैयाव लगायगासिनो जोङो आदाजों आंजों fैदों 넣어줄까? 뭐는? 넣어줄까? 인정아 넣어줄까? 이게 몰라 뭐냐 탕수육을 많이 말아서 cái bún mai nè này nếu xin không sẽ lên được स' लोगोफोर जों खुलुमखांबाय नै दुब्लियाव जोंहानि ओमफ्राय दाना बैयाव थांलायनोसै बैयाव मोनसे दंबावो दाब्लिमोननि खाथियाव ओमफ्राय नैबेयाव लगायखांबाय नैया हनै बिथिंबो लगायदो मालाय ओमफ्राय दाना जों बैयाव थांलायनोसै दुब्लियाव लगायनो अ मिथिया नोंस्रा लगायाखै लगायदो मायाव लगायदो बिनिफ्राय मिथियाव लगायाखै गाजियालाय गाजिया माखासे दोङो खिरखासे आंबो जागोन दे खिरखासे माने गाजिया खोमसि जाजोब्बाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ नुवाखै दा जों नैया लगायनोसै बेयाव फै बापरे जा गोथौ आइदै हा फै उमिजा फबलाजोबगोन इहा माइजों फै है गैया मवा लवार सालाबायनो माइआ माइ थायबाय माइ फिथाइ माइ फिथाइ थायबाय गैयालै लुवार गैया जागोन नामा नोंखौ लुवारा नोंसोरथ' अ थौ बिथिं नै आथिं दे हरदो आं न'खौ थांबा लांबाव बिथिं मायाव बिथिङाव एखमथ' सोलाव बादा उनथि नाबाना लुवारा luar दा नुखादों आङो न' खाथियावनो नुवाखै दे इनि सलायाव इनि खर' सलायावनो थायो नों लगायबा आं लगाया दै दारा खान्दां इखला मुथिं इसा औ आथिंसो भगबान गोग्लैजोब्बाय
Anh tụi thì nữa. Cái đó. Đây này khá là tôi nặng đại. Nhưng mà nó gì? Tất cả bom. Ở đây rất đẹp. Tôi sao đứng lãng cái gì nhá chưa So लोगोफोर जोंहा लगायखांबाय दाना न'आव थांसै ओमफ्राय न'आवबो जोंना लगायनो दंबावो ओंखायनो दा न'आव थांसै आरो लोगोफोर खोमसिबाय खोमसिब्लाबो जों फैबाय आरो लगायनो ओमफ्राय आंना शुटिंबो दंमोन नालाय ओंखायनो एसे लेट जाबाय स' दुब्लि गेजेर गेजेर थांबाय थादों जों दा मोनथिला लेवार ना लुवार होनो लेवार अरब्रा मोनथिला मा जायो बिदि गोग्लैनोसै आङो हरै अमिसे Ini. Bisa nggak biri? Iya ada nih biri ya kita nanti. Kaplang nih biri. Lah. Tuh. Ini terus kelak, serba. Mana? Bom kau biar, prince ya hone. Mansilo kau. Bucingkan ya? ID. Oh shit. Gila biar dia. Kemar baik, dui deng yo. Dem ba. Ma. Hei kau lang. Kau. Kau lali. Mana? Dia bir nung lah. Tuh ba ayo tuh. Tuh lah. Cái dân thả xuống nào? 네. जोंहासो आफेल आंगुर दङ थांगोन ना थाङा? थांगोन लामाथिं थांगोन जोंजों थुफा हा? जोंजों लामाथिं थांगोन